मानसि फिसा होननानै नों सिमांखौ फिसा नुनो नाङा। मानोना नों सिमांखौनो फिसा नुयोब्ला माब्रैहाय गिदिर मानसि जानो हानो। गासैबो समावनो नों बयजोंबो गुरै जानानै दाथा। मानोना सुबुंफ्रा गुरै मुवाखौ सेफायनो मोजां मोनो। आंनि जिउआव सान्दुं फैयोब्लाबो आं गिया, मानोना बेयो आंनि गोजांनायखौसो खारहोगोन। आरो आंनि जिउआव अखा फैयोब्लाबो आं गिया, मानोना बेयो आंनि गोलोमदैखौसो सुस्रागोन। जिउआव जाफुंसार जानोब्ला जिउनि हेंथा हेंसिखौ मिनि खुसियै बारहोनो हानांगोन। बरादा रावजोंबो सोमोन्दो गैया, बे रावनिबो जिउआव हारसिङै फैया। बरादा मावनायजोंसो सोमोन्दो दं। जाय जेरै मावगोन बेखौ बिदिनो मोनगोन। माब्लाबा माब्लाबा खर' गंग्लायनायाबो मोजां, मानोना सुबुंफ्रा गंग्लायनाय खर'नो बोर होयो।